Pasala 39 Monu Kaladepa Rwkha Thangai Lukurok by Baksakhe MDC Debojit Tripura. Ini जों साइमानो लोकसभा इलेक्शननि दिनै दाहनाय भोट रही दङ जतबो शान्तिपूर्ण भावेनो भोट चलि दङ आरो नुबाय माननाय आरो कोनो गणतंत्र जे रक्षा हमानि दिनिनो साइमानो एत दीर्घदिन जों नुखा विभिन्न इलेक्शन उखे गोबांमा बुलायमानि तगलायमानि जों नुगो किन्तु ताबुक जों नुगो एकदम शान्तिपूर्ण भावे इलेक्शन चलि दङ एकदम जत बर फाइ दङ दले दले दफाय दफाय फाइ भोट दङ अबनां सानि मुसुमो जतनो शान्तिपूर्ण भावे जतबो जों भोट लायनाय एवं गणतंत्रनो जों रक्षा खालामनाय ताबसुजरा मिसिम रलाय चलायदे दं ताबसुजरा जों जे नुमानि मतामति जतनो काहामनो चले दं माने ताबक जे कासालंनि जे बुरा बुरि फायालाय बंनि बागै तामा व्यवस्था जारा जारा केसालनि फायने ब्रंनो जों गारि रगनि व्यवस्था खालामजाय दं एवं ब्रंनो तारातारि बुदुनानि बागै जों प्रसेसता लायदों जिनि जारा दंनाय आरो बियलो दंनाय बरबो अब नाय दं एवं जत एकजुट खालाय सामुं खालायलायदों नों तामा वानसक जे नन जे एलायन्स बाननानै जे काइथाम पार्टी नांगै बासाखिरिति सिं देबनमा बिन्द्र बुर खालायदों खालायना ताना वानसक ना अबश्य बिनिद्र 100% बुट लायनाय जों जत नायो जे महारानी न जों काइसा बुट दगै जिनि जे मानथाय अधिकार दं मानि जिनि त्रिपुरा सानि बागै कक्सानानि बागै दिल्ली जे रहनानि एवं नरेंद्र मोदी जिनि याकनो स्ट्रं खालायनानि बागै जों जत बुट लायो जत जिनि जनसाधारण दं अमनो साइदों एवं आंनि বিশ্বাস जतबो जिनि महारानी न बुट नाय